Happy New Year ada जेनाखि प्रग्रामफोर बे जोबाबाथ' नोंसोर थांथ'नाय जाथ'खाला वेलकाम आदा वेलकाम गोसो गोरबोजों आदाखौ बरायनाय थाबाय वेलकाम एन्ड हेपि निउ इयार हेपि निउ इयार Guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खनसेबाव बरायहरनाय खावलायबाय थ' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दंखायो थ' दा जोङो कलेजनिफ्राय मोनसे फिल्ड ट्रिप बायदि पिकनिक जानो थांगोन आरो ना स' स्टे टिउन गाइस दा थांगासिनो जों बेनिफ्राय थांनो ओंखारबाय आरो ना बेनिफ्राय लिभ जालांसिगोन जों दा कलेजनिफ्राय बे जाबाय जोंनि विंगार गोजौआव लाखाबाय माल बुस्थुफोरखौहाय आरो ना लोगोफोर जोंनिया जारलाया मा जादों होनबा जों माबाखौहाय दाउखौ गोदानानै लाबोनो रोङाखै आरो ना दासो सावफिननांगौ जाबाय ओमफ्राय नैबेयो दालिनि सामब्राम बानलु सेरनायमोन बांद्रायलायबाय बानलुआ ओमफ्राय एसे लोगोफोरलै एकदम गोसोबादि होबाय आरो ना गावसोर दंसै ओमफ्राय दाउखौ सावनानै लाग्रोनो दा मोजांनो अरावहाय हांनानै ओमफ्राय बिनि उनाव गोदानसै नैबे जाहैबाय अमा बेदर गोरान लोगोफोर अमा बेदर गोरान Wow, Kera. Reponir. Beberso dah. Salad luai kerana mah beberso. Boria jina salia salad luai ni ok. Export. Reposan luar dah. Boria. दा नैबे सारायावहाय थाव सेरबाय सामब्राम होबाय ओमफ्राय अमा बेदर गोरानखौहाय एवसिगोन गाइसमोन दा सिख्लाफोरखौ एवहोसिगोन दहाय सेंग्राफोर एवदोंमोन दा सिख्लाफोरखौ एवहोग्रोसै आरोना जोंनि आदा मेहेर थाबायगासिनो आरोना दा माने चिरां जिल्लानि आइफावालि पिकनिक स्पटआवहाय राइडारफोरनि केम्पिं बिसिना प्रग्राम दङ जायखिया ओमफ्राय दिनैहाय बिसोरो केम्पिं खालामनानै थाफैखादों आरोना मैयानिफ्राय जानांगौ आरो दा दिनै ओमफ्राय जों दा लोगो हमनो फैदों आरोना आदा मेहेरखौहाय जोंनिया बड'नि हिर' फैगासिनो दङ गाइसमोन बस गाइस आदा मेहेरखौ लोगो हमबाय हेपि निउ इयार आदा एकदमबारे आं नोंथांनि बिराद फुराना भिउआर आंबो जोंनिया आदा माबा होनो खाथ्रिबारि बै रुनिकाटा पस्ट अफिसा रुनिकाटा गोग्लैयो आरोना बेनिफ्राय 10 किल'मिटार जायो एप्रक्स ओमफ्राय दा जोङो कलेजनि पिकनिक जानो फैदों आदा कलेजनि पिकनिक जानो फैनायाव कलेजनि माने बुंनाय बायदि बै लोगो मोननाया आंनो आदा मेहेर ब्रा मेहेर ने आंनो आदा मेहेर विंगार येस कारेक्ट विंगार ओमफ्राय आं फंनैसो खोथा सोंनोसै आदा मेहेरनावहाय दिनै लोगो मोनबाय नालाय आदा मेहेराथ' दिखियाजुलिनिसो दिखियाजुलिनि इसिबां गोजाननिफ्राय फैनानै आंथ' फल' खालायगासिनो आदा मेहेरा बड' राइडारनि हाबायाव फैदों बिराद गोबाव थाफैबाय ओमफ्राय आदा मेहेरा बेसेबां गोबाव थालांबावगोन दा माने थानायनि खोथाया ओरैसो जोंना बिआरएमआबो खुंगोन नालाय जों जोंनि गल्डेन लांगुरा खुंगोन नालाय दा जोङो 20 तारिखसिम दं आरो अके थाफैजेनबाय
ओमफ्राय दा फैबावगासिनो लोगोफोर माखासे फैगासिनो अके अके बिदिनो लकेल माबा क्लाबाबो हेल्प होफैदों आरो अके अके रायज्लायफैदों अके अके ओमफ्राय जों ओरैबादि सेटिसफेक्सन माने गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो ना माने दिनैहाय नैबे आइफवालि बेंटल खाथियावहाय लोगो मोनफैनानै आदा मेहेरा जोंनि बे बिटिसि चिरां ओनसोलनि बे बेंटल ओनसोलनि आइफवालि पिकनिक स्पटआव फैनानै माबादि गोजोननाय मोन्दों आङो चिराङाव न' बादि मोनखायो न' मोनखायो माने गामि बायदि मोनो आरो ओरै थां ओइ मेहेर ओरै थां ओइ मेहेर अके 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 मोजां मोनो आरो बयबो रायदावो सोरबा सोरबा लाजिनानै रायदावा रायदावनांगौ आरो बयबो आं रायदावखादोंना आदा बेयावहाय लोगो मोनबानो माने आंथ' सिनायाना नोंसोरसो सिनायो सिनायखायो we are all viewers yes डाइरेक्ट आं रायदावबा एसे बोरैबा मोनोना आंबो नोंसिनि जेनाखि प्रग्रामफोर बे जोबाबाथ' नोंसोर थांथ'नाय जाथ'खाला वेलकाम आदा वेलकाम गोसो गोरबोजों आदाखौ बरायनाय थाबाय वेलकाम एन्ड हेपि निउ इयार वेलकाम ओरैनिफ्राय ना दलांसे बारना ओरै बे अके खालिब्ला नुहुरगौ सान अफ बड'लेण्ड जों नायजोबखायो आदा मेहेर इयंफोरा नायजोबखायो बयबो ओमफ्राय जोङो बै खाथिनिनो आदा बै रुनिखाटा जोंनिया पस्ट अफिसा रुनिखाटा गोग्लैयो ओमफ्राय खाथिबारि गोग्लैयो आरो ना गामिया ओमफ्राय you guys are the inspirations of us young generation जायफोराहाय थुलुंगा लानानै नोंथांमोनखौ नायबाय थायो आदामोन जों बिराद मटिभेट जायो आरोना जोंनि गेजेरावहाय बिराद खम माने मट' ब्लगिं बेफोरो ट्रेभेलिं बेफोरो ब्लगिं खालायनानै गोजान गोजान जायगायाव बेरायनायफोरा बिराद खम नालाय आदामोन नोंथांमोनखौ नायनानै जों बिराद मटिभेट मोनो आरोना जों बिराद गोजोननाय मोनो ओमफ्राय दिनैहाय लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आंनि गोसोआ माने आदा सान अफ बड'लेण्डखौबो लोगो मोनफेरा खाथिनि होननानै बुंजायो नामा होमबा आदा खाथि ओमफ्राय मेहेर आदायाथ' गोजाननि जाहैबाय थेवब्लाबो दिनै लोगो मोननाय हिसाबै बिराद गोजोननाय मोनो आरोना गोसोआ दा गाइसमोन आंनाबो आंनिया सन्जय बसुमतारी आदा सन्जय बसुमतारी ओमफ्राय दा लोगोसे आदा मेहेर ओमफ्राय सान अफ बड'लेण्ड आं फुल नामखौ नायथ'वाखै आदा खिन्थु अरिजिनेल नामनिफ्राय नों जाय इउटुबावहाय नाम लादों बेखौसो बयनिख्रुइबो बांसिन मानसिफोरा मोजां मोनथियो आरोना सान अफ बड'लेण्ड होनबा सोर मिथिया सिनायग्राफ्रा मोनथियो आरो दा जों थाबायगासिनो आरोना गाइसफोर मोनसे मा होनो ब्रह्मपुत्र इन्टारनेसनेल ट्रेड एक्सपो दङ बेवहाय थांगोन जोङो दसे उनावहाय मेन जायगायाव फैबाय जों दा नैबेनो मिडल स्पट आरोना आइफवालिनि पिकनिक स्पटनि मेन मा होनो मिडल पइन्ट होननानै बुंजायो आरोना बेनो जायगाया बै बिफां माबा माबि दंजोबो बास थागोन कार विंगारबो दं आरोना 10-20 खान 30 खाना ओरैनो कम्पालसारि बुंनो हायो आरोना बासफोरखौ नायनो हागोन आरोना गाइसमोन दा जोङो माखासे ओमफ्राय बटिंबो दं आरोना बटिं खालायबाय ओमफ्राय बटिं खालायाबा जोङो दा ब्रह्मपुत्र इन्टारनेसनेल ट्रेड एक्सप'आवहाय थांगासिनो आरोना गाइसमोन दा जों बे लामाजों थाबायगासिनो आरोना इन्टारेस्ट आरोना दा मेहेर आदा ओमफ्राय सान अफ बड'लेण्ड राइडर आदामोनजों लोगो मोननाय जोंनि गोसोआ ओरैबायदि गोजोननाय मोन्दों बुंनोनो हाला आरोना गाइसमोन फुल इन्जयमेन्ट गोसोआव गोजोननाय मोनबाय दा जोङो थांगासिनो खनसे एक्सप्लर खालायनो आरोना आइफवालि पिकनिक स्पटआवहाय मा गेलेग्रा आइटेम जाग्रा जायखिजाया बेरायग्रा शपिं खालायग्रा बेफोरखौहाय एक्सप्लर खालायनो थांगासिनो दं आरोना गाइसमोन सेल्फि पइन्ट दं नैबे साइडजों नैबाव सेल्फि पइन्ट दं गाइसमोन ओमफ्राय हैया जरि होग्रा पइन्ट दं आरोना गाइसमोन दा ओमफ्राय इन्टारेक्सननि थाखाय नैबावहाय दङ जोंनिया सेल्फि पइन्ट ओमफ्राय फट' सेसन होननानै बुंजायो आरोना गाइसमोन फट' सेसन होननानै बुंजायो मानसिफ्रा बिराद भिर आरोना गाइसमोन बेनो आइफवालि ब्रिज थ' लोगोफोर बेनो आरोना आइफवालि पिकनिक स्पटनि इन्टारटेनमेन्ट ओमफ्राय इन्जयमेन्ट लाग्रा जायगा नैबाव बटिं जायगा आरो दं आरोना बटिं खालायनो हागोन गोसो जायोबा नोंथांमोना बिराद मानसि जायोना नैबाव बटिं जायगा दं नैबे दै फिसा जायगायावहाय बटिं खालायो आरोना मानसिफ्रा बिराद भिर आरोना दिनै सानडेबो ओमफ्राय मानसिफ्रा बेनिफ्राय भिरसिन जाखायो आरोना सानडेयाव आलदा बेलेग दिननिफ्रायहाय दिनै सानडेयावहाय एसेबाबो मानसिफ्रा बारा जाखायो आरोना लोगोफोर दा मानसिफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना नैबेनो जाहैबाय मेन आइफवालि पिकनिक स्पटनि एट्रेक्सन बेयावनो फट' लायो मानसिफ्रा नैबेयाव बटिं खालायदों माखासे मानसिफ्रा आइ लाभ आइफवालि पिकनिक स्पट
नैबेयाव दंमोन बायबाय आरोना दा गाइसमोन नैबे दाउब'नि खाथियाव नुनाय आइ लाभ आइ फवालि पिकनिक स्पटआ बेनोमोन आरोना आइ फवालि पिकनिक स्पटनि एट्रेक्सन फटक लानायनि बयखौबो गोसो बोयोमोन बे जायगाया ओमफ्राय दा बायनानै दं मा खालायनो दुखुनांथाव गाइसमोन बिराद भिर आरोना गाइसमोन नैबेयावनो इउ केन सी हियर नैबेयाव बटिं जागासिनो आरोना नैबे आंनि माबा बैनाय नैबेयाव बटिं जागासिनो पेडेल बटिं आरोना गाइसमोन नैबेयाव बटिं खालायगासिनो ना 50 रुपिस ना आथिं गानानै जायखिया इन्जयमेन्टनि थाखाय लानो हागोन आरो गाइसमोन नोंथांमोना लेट्स सी बिराद भिर आरोना गाइसमोन दिनैहाय बेनो नालाय मेन पइन्टआ आइ फवालिनि मेन एट्रेक्सन पइन्टआ बेयावनो सेल्फि लायो बेयावनो फटक लायो मानसिफोरा आरोना दा फैबाय जोङो गाइसमोन माबानिफ्राय मा होनो सेल्फि पइन्ट बुंजायो ओमफ्राय बेनो नालाय आइ फवालिनि मेन एट्रेक्सन पइन्टआ सेल्फिबो लानो हायो फटकबो लानो हायो बेयावनो थ' गाइसमोन दा जोङो ब्रह्मपुत्र इन्टारनेसनेल ट्रेड एक्सप' दं आरोना बेयाव हाबहैनो नागिरदों ओमफ्राय बेनि सिगां आं नोंसिनो मोनसे खोन्थानो ओइ बेयाव गराय दङ नै गराय गारि आरोना गाइसमोन नैबे ओमफ्राय दा जोङो ब्रह्मपुत्र इन्टारनेसनेल ट्रेड एक्सप'आवहाय हाबहैगासिनो आरोना बैयावबो गराय दं नै मासे ओमफ्राय दा जोङो नैबेयावसो हाबहैगासिनो आरोना गाइसमोन नैबेयाव इन्टारनेसनेल ब्रह्मपुत्र ट्रेड फेयर दा बेयाव हाबहैगासिनो आरोना जों गाइसमोन मैथिगोनां सानैजोंहाय दा हाबहैगासिनो नायनोसै मा बुस्थु मोनो देयर इज दा एन्ट्रेन्स बेनिफ्राय हाबनानै ओरै गिदिंना फैसिगोन आरोना स्पेशली बेवहाय जेकेट्स ओमफ्राय गस्ला खोमानि खेरा बायदिसिना बायनो हागोन आरोना गाइसमोन नोंथांमोना चलो लेट्स गो आगे बढ़ो जोबजोब्बाय फैदोंमोन गोजां बोथोरनि लंपेन्ट गस्ला ओमफ्राय नों फिसाजों लागोन ना लाला नैबे बुस्थुखौ अके गाय जासिगोन बे अके दा जोङो मा होनो इन्टारनेसनेल ब्रह्मपुत्र ट्रेड एक्सप'खौहाय एक्सप्लर खालायनो फैबाय आरोना गाइसमोन नैबाव बायदि रोखोमनि गानग्रा जोमग्रा मोनगोन आरोना नोंथांमोना नैबाव फिक्स प्राइस 250 नैबावबो 250 आरोना गाइसमोन नैबाव गेलेग्रा मोनगोन आरोना उन्दैफोरनि बायदिसिना गेलेग्रा फिसाला फिसाजोफोर दंबा दंबा बेखौ गेलेनो थाखाय लादो मालाय बेथ' कि बुस्थु ना बेयाव बालाव लाग्रा खानायाव बे सिख्लाफोरनिसो औ सिख्लाफोर नङा सेंग्राफोरसो प्लेटबो दं खेबसेबो दं ओमफ्राय जों नांथ'वा जेन्सफोर जायाखै माने ओमफ्राय जों बेखौ लाथ'ला माने लेट्स गो देन नैबाव बायनो हागोन नोंथांमोना न'नि डेक'रेसन थिंख्लि माबा माबि संनायनि आइटेम्सफोरखौहाय बेयाव बायनो हागोन आरोना माने रागनि थाखाय फैसा दोनदोंबा नैबेखौ लानो हागोन नोङो खुसुंनि मोजां साजायनाय दं आरोना लोगोफोर नैबेयावहाय ओमफ्राय संनाय खावनायनि दावदै एवग्रा मोनगोन साहा फुदुंग्रा मोनगोन दै दोनग्रा मोनगोन बेयाव गोबां बुस्थु रोखोमफोर मोननो हागोन आरोना नैबेयावहाय साहा लोंग्रा कापजों काप बुंफबना दंजोबो आरोना गाइसमोन नैबेयाव जाग्रा लोंग्रा बार्गार गासिबो मोनजोबगोन चिकेन पराटा चिकेन फ्राइ एटसेट्रा गासिबो मोनजोबगोन बेयाव गासिबो माने बिराद बिहिरगासिनो बिराद भिर नैबेयाव हिनजावफोरनि आइटेम्सफोर आरोना आसान मोनगोन खेरा मोनगोन गासिबो हिनजावफोरनि आइटेमखौ बेयाव मोनजोबगोन आरोना गाइसमोन ओमफ्राय खोमायाव गानग्रा बिदिखौ मोनजोबगोन आरोना गाइसमोन येस बेंगल अल्स' हियार ना आसान सख' ना मा होनो बिदिखौहाय बेबो दं आरोना गाइसमोन ओमफ्राय जोंनिया एक्सप्लर खालामनाया बेयावनो जोब्बाय आरोना गाइसमोन इन्टारनेसनेल ब्रह्मपुत्र ट्रेड एक्सप'नि जिखुनु जोङो एक्सप्लर खालामदोंमोन बेयावनो जोब्बाय आरोना दा जोङो एक्जिट खालायबाय नैबे जायगाखौहाय नैबेयाव गेलेग्रा दङ उन्दैफोरनो नागाथला सानो
नैबे उनावहाय फिसा दङ उन्दैफोरनि गेलेग्रा I am here खाना खाए बाय बाय सालथाय फुटबल दिनै आइफवालियावहाय लोगोफोरजों पिकनिक जाफैना मादि मोनखो गोसोखौ बरिया मोजां इन्टारेस्टिं नांदों बिराद मस्ती फिलिंस हेपि ना प्लास 100 हेपि जादों अके बरिया ओमफ्राय फैनास्टिक ओमफ्राय जोबनायावहाय सन्जय बसुमतारी चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होनदो दे खालदैनि नैबे सन्जय बसुमतारी चेनेलखौ जाय गोदान खालामाखै बयबो थाफाख्रेब थुना होलाजोबना हो जाहाथे बिथाङा ग्र'थेफोरखौ जानो हाथों बिथाङा मोजांनिफ्राय मोजां भिडिअ खालामनो हाथों रायजोफोरखौ बयखौबो खावलायनाय जाबाय subscribe and like so guys दिनैनि भिडिअआ बेनोसै आरोना डेट शुट फट' दे ओमफ्राय नोंथांमोना जायफोर गोदानै फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लोगोसे लाइक एन्ड कमेन्ट खालामनानै होलांबानो जाबाय गाइस थ' दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन डेट शुट फट' दे see you again